बयनिबो डिमान्ड आरो बयनिबो प्रश्न प्रमद बर' बिथाङा मानो MCLA नि समायखेरा लानायाव फैयाखै? बिथाङा ओइदिनखालि मा बेस्थ' दंमोन? गावनि मोनसे सिट देरहानाय MCLA बेवहाय मानो फैयाखै? बै समाव हाग्रामा महिलारि बिथां सारखौ बिथाङा रग' रग' बखिबाय एसेमब्लियाव थाङैनि। दिनै बिथाङा ग्रुप दानानैबो सोरखौबा फाथायहरनायसिम जाथ'वाखै। समायखेरायाव बिथाङा फैनांगौमोन। मालायखौ बुंदोंब्ला बिथाङाबो फैनानै दिन्थिफैनांगौ। मालायखौल' आसि थुनानै बुंबा जानाय नङा। बिथाङाबो फैनांगौ। मानो फैयाखै? मानो नुनो मोनाखै? रायजो राजाफ्रा बे प्रश्नखौ सोंदों। जाय बर्तमानाव अपोजिसन पार्टिनि लिडार बेनि एन्सारखौ बिथांमोना होग्रोथों। बिनि उनावसो माखासे रायजोनि खोथा, माखासे नेगेटिभ पइन्ट दिखोनाय, सोरनिबा प्लास पइन्ट डिबेट खालामनाय बेफोर खोथाखौ मावनो हागोन बिथांमोना। एन्सारा फार्स्टआव नैबेखौ होग्रोनांगौ। रायजोफ्रा सोंदों नालाय प्रमद बर' बिथाङा मानो समायखेरा लानायाव फैयाखै होननानै। स' फारि फारियै दिनैनि भिडिअ बेफोरखौ लानानैनो सावरायलांसै। माखासे निउस पर्टेलफ्रा नंबां जाबां माखासे पस्ट होलागासिनो दं बेले बेजे लाबोनो थाखाय। दा बिथांमोना सोरनिबा इन्सपायार जानानै, सोरजोंबा थुलुंगाखांनानै बा सोरनिबा खैसार खोथा लानानै बिथांमोना बे निउसखौ बानायदों ना सैथोखौ फोसावनानै होनो बिथांमोना बे निउसखौ बानायदों। निउस इज निउस फर अल। बेयाव खुनु दोलो थाया निउस पर्टेलफ्राव। आरो सोरनिबा बबेबा मोनसे पार्टिकुलार दोलोनि जों इन्सपाइरेसन जाजानांगौ गैया। दा नैबे खोथाया बिराद बेले बेजे लाबोदों। नंथारैखौनो सोरबा EM मोनबायनो, एथ'जन फोसावबायनो, उमुगा मोनबायनो, बेफोर फोसावनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव रायजोनि गेजेराव बेले बेजे लाबोयो। आरो जों माखासे मावथि आरो जों साधारन सुबुं हिसाबै जोंबो बेले बेजे मोनो। दा बिदिखौ बिथांमोना जाहाथे दालाबोथों, मोजांखौ फोसावना होथों। दा बेफोरखौ नायोब्ला बिथांमोन निउस पर्टेलानो नङा, सोरनिबा थाखाय खामानि मावनाय बादिसो नुयो। दा बेखायनो बे रोखोम माखासे पस्टखौ बिथांमोना होआबा जायो। बेयाव डाइरेक्टलि चेनेलफोरनि नामखौ आं मेनसन खालामनो थाङाखै। यार मैं चेनेलर नाम तो खबर ना जाओ। खोथाखौ रायजो राजाफ्राबो मिथिखायो, बुजिखायो, दैदेनगिरिफ्राबो वार्कारफ्राबो मिथिखायो। बेजों लोगोसे थांनाय जिखिनि इलेक्सन, बे इलेक्सनावबो बिथांमोना निउस पर्टेल हिसाबै मावाखै। बिथांमोना बबेबा मोनसे दोलोनि जानानैसो मावदों। आरो बेनि फोरमाना गोबां दं। क्लिप्स होनो हायो, भिडिअखौनो फुलबो होनो हायो। जेब्ला हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BPF दोलोआ मोनसे मोजां खामानि मावो बा बिथांमोननि खहा गोनां खामानि सोरबाया मावो, बेखौ निउसाव दामा बिथांमोना। जेब्ला UPPL दोलोआ बा BTR गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथां दैदेननाया जेब्ला खहा गोनां जायो, बेखौबा बिराद हाइलाइट खालामगोन बिथांमोना। आरो बिसिनि जानानै एसेल' डेभेलप खामानि मावनायखौनो बिथांमोना गोबां खोथाजों बरनाय बिथांमोना बुङो, हाइलाइट खालामनानै होयो। नाथाय मावदोंबा बेसेबां? दा बेखायनो निउस पर्टेलफ्रा जाहाथे बेबादि जायाब्ला मोजां जायो। सोलायनो थाखाय दासिमबो सम दं, एभेलेबेल सम दं। नों दा हो बेखौ होनाखै, बबेबा दोलोनिखौबो हो बा बबेबा दोलो नङैनिखौबो होनांगौ। मोनफ्रोमबो बिथिंनि निउसफोरखौ बिथांमोना होनो हायोब्ला मोजां जायो। आरो बेबादिनो खामानि मावलांनांगौ रायजोनिखौबो। बुंनो थाङोब्ला बै समाव बर' रायजो राजा आइ आफामोना बिराद एभेक्सन खालामजादों, होखारजादों, न' बां बुख्रुबजादों, सोरबा बुजाबावदों आइजो माहारिया। बेखौ होआखै बिथांमोना। फट बरजरायाव थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो नागिरनायाव गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफ्रा बिमा माहारिखौ आखाइ थिखोलायनाय, बेफोरखौ बिथांमोना होआखै। होनांगौ। दा बेखौनो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामबाय। मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।